Likey Mini nai megon jora nangni Daini duho khanai bilai nangni Nareng suni gonthoga nai nangni Ese haina Likey Likey Sakri aula sengra kholo hoa sanaya Bermata zafungrang dia Rabe nang sini kapalau Sonaper nang sini kapalau Mohor gasa sikla kholo hinjau sanaya Nang selai mata nai son gang saya Kau zamba nai son gang Likey Mohor lai dong ban duka nai bara Sikla perdang nai son jakara Poti lai dong man cipot na bara Ang ise bang na berlegai kara Aku nuklang na sampai dan tambaya Sikla gapin ba Hamko bibazaya Aku nuklang na sampai dan tambaya Sikla gapin Likey निशा खसों भले लगी जाए गाउता देखी रोम रोमाया समसमाया जाए घरत गेली मरং আর কি টিরির গালি খায় নিশা তো ফাইটা গেলে শরম লাগি যায় Likey उल्टा जवाब देना नाइट डे गुड बैड एंट्री डिसेंट्री एंट्री डिसेंट्री नॉनसेंस व्हाट सेंस गेट आउट कम इन आई से गेट आउट आई से कम इन हे भगवान हे शैतान Likey Jilele jilele oh jilele jilele Hangagu jabe kokrazar diti siyao Jilele jilele oh jilele Likey Likey Sona Nangangi Simang nirani Oroje Nangni thakaine Angni janam Oroje Likey रेगे-रेगां फासराजों खानायनि गाबजों मिनिखैरो मिनिनायजों गुस्थिनि फावजों Likey Fashion modeling queen थियाब्ला गोदान मुगाजों गोरोबाब्ला सिख्लानि मोखांखौ रावबो नायफिना गारि मथरजों बेरायनो रावबो सोंखारा Bangkusलायनो Likey ओइ जोंना एसएस नि रिजाल्टआ गाबोननो होगोननो माथो जाखो मोजांसो बवाग जागि नोङो रिजाल्ट एसएस नि फाइनाल रिजाल्ट औ माथो जाखो एग्जाम आंनि संसारखौ जाहोनो हागोन नामा होदों माथो जाखो रिजाल्टनि नाम्बारा आंनि फिउचारखौ जाहोनो हागोन नामा अरे भाई कलेजाव एडमिशन लाइन एग्जामनि नाम्बार आरो पार्सेन्टेज आंनि लाइफआव जेबो एफेक्ट होआ गावा हाबोदों खोमा बेखायनो दुगा साला हे हानो बाबु माखासे मेथाइसो लिरना फैदों आङो एन्सार स्क्रिप्टआवनो दा मास्टारा मोजांबा नाम्बार होगोन खर' गाज्रिबा दानसिगोन बि
दामबा दानथोंलै बाल सामिस जायो बे नोंनि 95% 100% ना नायनो आंबो Likey. Likey. आं नागिरो नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा Likey. नोङो बुंनो हागोन ना नोङो खोन्था हागोन ना सोर जाखो बे सेंग्राया रावबो नङा नों रजेयानो रावबो Likey. खोनासं आमोखा आसा दाखालामखा गामियाव नोंखौ बयबो गाबज्रियो हालमाजि इसना नों मानो एसेबो बुजिथारा मानसिफ्रा बयबो Likey. बालें सिखोला हाबाबले सिखोला थारैनो समायना बारा दाथांसै नोंलाहाय बिउटि पार्लाराव जारौ मोखाङा सोलायलाङोब्ला हिनजाम सेंग्राखौ मोनगोन ना नंखायजागोनबो नों साख्रि आवलाया नायफैगोन नायफैलांगोनबो Likey. Likey. हारसिङै माखौ सानफ्लाङो हारसिङै माखौ मिनियो हारसिङै मा बुंफ्लाङो हारसिङै आं सिरि थायो Likey. लोगोबो हमला फनबो हलिया मा जाखो रजेनि खौराङा मा जाखो रजेनि खौराङा लोगोबो हमला फनबो हलिया मा जाखो रजेनि Likey. लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया Likey. लोगोबो हमला फनबो हलिया मा जाखो रजेनि खौराङा मा जाखो रजेनि खौराङा लोगोबो हमला फनबो हलिया मा जाखो रजेनि Likey.